खुलुमबाय यूट्यूब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि यूट्यूब चेनेलाव नोंसोरखौ बरायग्रोनाय जाबाय। लोगोसे नोंथांमोनखौ आंनि यूट्यूब चेनेलखौ साबस्क्राइब, शेयार आरो कमेन्ट होनो थाखाय खावलायनाय थाबाय। फैदो अब्ला दिनैनि भिडिअखौ जागायलांनोसै। फैदो फरायसाफोर दिनैनि क्लासखौ गोख्रैयै नायलांनोसै। चैप्टार 4.2 जौगानाय समानथायनि पार्ट 3 दा बेवहाय 4.2 आव जोङो जौगानाय समानथायनि रोदा दिहुननाय मोनगोन। जों बेवहाय जौगानाय समानथायनि रोदा। दा जौगानाय समानथायनि रोदा माने मा? जौगानाय समानथायनि रोदा एबा जौगानाय समानथायनि मावफुंथाय, रोदाखौनो मावफुंथाय होननानै बुङो। जौगानाय समानथायनि रोदा माने मा बेखौ नायनाय। एग्जाम्पल लादों जौगानाय समानथाय 2x² - 3x + 1 = 0 खौ लानाय जाबाय आरो। दा बेवहाय जुदि x नि जायगायाव 1 फज'योब्ला नानै x नि जायगायाव 1 फज'नि, जेराव x दं बेवहाय 1 फज'नि 2x x नि जायगायाव 1 स्कुवेर नालाय 1 होल स्कुवेर माइनास 3 x नि जायगायाव 1 प्लास 1 इकुवेल 0। 1 नि स्कुवेरा 1 आनो, 1 जों 2 जों सानजाबबा 2 आनो, माइनास 3 जों 1 सानजाबबा 3 प्लास 1 इकुवेल 0। 2 जों 1 जों 3 माइनास 3 बे 0 आ 0, 3 माइनास 3 बेसे जागोन? 0 जाबाय। x नि जायगायाव मा होनायाव 0 जाखो? x नि जायगायाव 1 होनायाव 0 जादों। अब्ला x नि जायगायाव 1 होनायाव 0 जायोब्ला x नि जायगायाव सोलायस्लुनि जायगायाव मा होनायाव लाथिख' जायो? बेनो बै जौगानाय समानथायनि रोदा। ओंखायनो 1 आ 2x² - 3x + 1 नि मोनसे रोदा। एबा जों बेखौ सिगाङावनो मोनबोखांखादो बां बिदाबनि लाथिख'दो एखे। बे 1 आ बे बां बिदाबनि मोनसे लाथिख'बो जायो। बे रोखोम बां बिदाबनि लाथिख' एबा जौगानाय समानथायनि रोदा, बे मोननैया एखे। दा बे रोदा, बे जौगानाय समानथायाव मोनबेसे रोदा थायो? मोननै रोदा थायो। दालाय जों सिगां मोनबोआखैमोन जौगानाय बां बिदाबनि लाथिख' मोननै लाथिख' थायो होननानै। बे लाथिख'फोरानो बे जौगानाय समानथायनि रोदा। दा बेवहाय रोदा मोननैखौ बेवहाय दिहुनगोन जोङो। बे 4.2 आव कुइसन नाम्बार 1 आव दं सानजाबगिरि बिजिरनायजों गाहायनि जौगानाय समानथायफोरनि रोदाफोरखौ दिहुननो दोनै। बेवहाय माखासे जौगानाय समानथाय होदों। बे जौगानाय समानथायफोरनि रोदाफोरखौ दिहुननांगौ। 1 नाम्बार 2 नाम्बार 3 गासै 10 बेफोरनि रोदाफोरखौ दिहुननांगौ। मोननै गासिबावबो मोननै रोदा थागोन। बे रोदाफोरखौ दिहुननांगौ मा? सानजाबगिरि बिजिरनाय आदबजों। दा गुबुन आदबजों जों रोदा दिहुननाय मोनलांबाय थागोन। दा बे 4.2 आव जोङो मा मोनग्रोदो? गिबियाव सानजाबगिरि बिजिरनाय आदबजों बेनि रोदाखौ दिहुनगोन जोङो दानिया। चैप्टार 4.2 नि 1 नाम्बारनि रमान नाम्बार 1 नि जौगानाय समानथायनि रोदाखौ जों दिहुननोसै दानिया। नै x² - 3x - 10 सानजाबगिरि बिजिरनाय आदबजों माबोरै दिहुननो नागिरो? सानजाबगिरि बिजिरनाय आदबजों रोदाखौ माबोरै दिहुननो नागिरो? आं बेखौ खनसे खिन्थाग्रोनाय नोंसोरनो। खनसे खिन्थायोब्लानो मोजाङै जुदि गोसो होनानै नायोब्लानो बुजिखागोन। जोबोद गोरलै, इन्टारेस्टार। दा बेखौ गेजेर बिदाब बोखावनाय आदबबो होननानै बुङो। सानजाबगिरि बिजिरनाय आदबखौ जों बेवहाय जिबायदि सानजाबगिरि बिजिरनाय आदबजों दिहुनगोन ना, बेखौ गेजेर बिदाब बोखावनाय आदबबो होननानै बुङो। दा बेखौ बिदि खालामनोबाथाय मा खालामनांगौ? नैबे फार्स्ट बिदाबजों बेखौ सानजाबना लानांगौ। बेजों बेखौ x² जों -10 सानजाबा बेसे जायो? -10x²। दा बे फार्स्ट जेब्लाबो बिदि खालामनांगोन दै। फार्स्ट बिदाब आरो लास्ट बिदाबजों सानजाबना नायनांगोन नोङो। -10x² जायोना जोंना बेवहाय। बा बे 10खौ नों सिनखौ जेबो सानथ'नांला। 10 नि सानजाबगिरिखौ दिहुन। 10 नि सानजाबगिरिखौ जोङो मा सानजाबा मोनो? 5 सानजाब 2 10। गोबां सानजाबगिरि थानो हागौ, नाथाय ओरैबायदि जरासे सानजाबगिरि नांगोन जोंनो, जाय सानजाबगिरि मोननैजों दाजाब दानख' खालामबानो बे गेजेरनि बिदाबखौ मोननाय जानांगौ माने। अब्ला 5 निफ्राय 2खौ दानख'बा जों थाब मोनगोन ना मोना? मोनो। अब्ला जोङो नैबे गेजेरनि बिदाबखौ बेबायदि मोननै बिदाबाव बोखावनो हासिगोन आरो। बेबायदि खालामनांगौ। दा अब्ला बेखौ जों x² माइनास, बे माइनासआ माइनास जेबो खालामनाङा। बेखौ मा खालामनो नागिरदों जोङो? बे मोननै खालामनो नागिरदों। मा? 5x 5 निफ्राय मा खालामबा 3खौ मोनगोन? माइनास खालामबा। ओंखायनो 2x - 10 = 0 बेबायदि खालामनांगौ। बेबायदि बोखावनांगौ। खनसे खिन्थाबावखानोसै माबोरै खालामनांगौ। मोजां गोसो होनानै नाय। उनाव इजि जालांगोन। बेखिनि फार्स्ट स्टेपआनो बुजिनांगोन जोङो। बेजों सानजाब,
बेजों सानजाबबाथाय -10x² बा 10 नि सानजाबगिरिया मा जायो जोंना जों 5 सानजाबनै 10 खिन्थु x² दं नालाय बेयाव x थानांगोन बेयावबो x थानांगोन होमबा 5x जों 2x सानजाबबाथाय 10x² जायो अब्ला जोङो बिदि खालामनानै ओमफ्राय नैबेखौ नायहरनांगौ बा बिसोर मोननैजों दाजाब दानख' खालामबा बेखौ मोनो नामा 3x खौ मोनो नामा बेखौ नायनांगौ मोनो जोङो बे दानख'बाथाय मोनो ओंखायनो बे गेजेरनि बिदाबखौ बिदि बोखावनो हासिगोन जोङो ओरै बेयाव मा सिन थायो बेखौ बेनो बे हो बेनिफ्राय मा खालामनो नागिरो जोङो 5x - 2x बे नैबे बेनो बे -10 बेबायदि खालामनांगौ होमबा दाना लिरलायनोसै जों फटाफट x² माइनासा माइनास जों मा खालामनो नागिरदों 5x - 2x खालाम अब्लाना 5x निफ्राय 2x माइनास खालामबा बेखौ मोनगोन जोङो -10 = 0 x² -5x माइनासजों माइनास सानजाब प्लास जायो होमबा 2x आ 2x -10 = 0 बेबायदि खालामदो दानिया जरानै जाबाय नै जरासे बिसोर मोननैनि मादाव मा कमन दं मा गोरोबनाय दं बेवहायबो x मोनसे दं x² माने x मोननै दं ओंखायनो बेवहाय x मोनसे याव x मोनसेया कमन जाना दं x मोनसे कमन लाबाय दाना बेजों बेखौ रानहरफिनदो x जों x² खौ रानहरफिनदो x जों x² खौ रानोबा x बे माइनासा माइनास x जों 5x खौ रानोबा x जों x दाननानै मा मोनगोन जोङो 5 नैबे गेजेरनि सिना मा जायो बेखौ बेवहायनो बे हो दानिया बिसोर मोननैनि मादाव मा कमन दं बेवहाय x दं बेवहाय x गैया x आ कमन नङा बेवहाय 2 दं बेवहायबो 2 दं मानोना 10 आव 2 × 5 होनो हायो जोङो बेवहायबो 2 दं बेवहायबो 2 दं ओंखायनो 2 कमन लाबाय 2 जों बेखौ रानहरफिनदो 2 जों बेखौ रानोबा 2 जों 2 दाननानै x प्लास जों माइनासजों सानजाबबा माइनास 2 जों 10 खौ रानहरबाथाय 5 = 0 गोसोआव लाखियो नैबे ब्रेकेटनिया जेब्लाबो गोरोबनांगोन x - 5 x - 5 बे ब्रेकेटाव थानाया जेब्लाबो गोरोबनांगोन ओमफ्राय बिसोर मोननैनि मादाव जोङो x - 5 x - 5 मोननैनि मोनसे लानांगौ जोङो x - 5 मोनसे लाबाय बेनिफ्राय x नैबे +2 बेखौ लादेरनांगौ x + 2 = 0 सानजाबगिरि बिजिरनाय आदबजों बेबायदि खालामनांगौ दानिया x - 5 = 0 आरो x + 2 = 0 बेखौ एक्सट्रा खालामबाय आरो जोङो x खौ लाखिदो -5 खौ होलांबा -5 प्लास जाबाय बेवहायबो x खौ लाखिदो 2 खौ होलांबा 2 आ माइनास जाहैबाय x नि मोननै मान मोनबायना बे x नि मानानो रोदा बे x नि मानानो बां बिदाबनि लाथिख' बेयो नैबे समानथायाव बे x नि जायगायाव 5 होबाथाय बे समानथाया लाथिख' जागोन बे समानथायाव x नि जायगायाव -2 होबाबो बे समानथाया लाथिख' जागोन बेनो रोदा बेनिखायनो दिहुननो गोनां रोदा मोननैया रोदाफोरा -2 5 बेबायदि खालामनांगौ जोङो सानजाबगिरि बिजिरनाय आदबजों जौगानाय समानथायनि रोदा दिहुननो खिन्थायोब्लाथाय दानिया 1 नाम्बारनिनो आरो रमान नाम्बार 5 कुइसन नाम्बार रमान नाम्बार 5 100x² - 20x + 1 = 0 बेनि रोदाखौ दिहुननि जोङो दहायनो खिन्थाखादो माबोरै खालामनांगौ नैबे फार्स्ट बिदाबजों बेखौ सानजाबहर 100x² जों 1 सानजाबबा 100x²। 100 नि सानजाबगिरिफोरखौ दिहुन 100 नि सानजाबगिरिखौ जों सरासनस्रायै 10 सानजाब 10बो होनो हायो 10 जों 10 सानजाबबा 100 जायो नाथाय 10 जों 10 सानजाबबा 100 जायो 10 जों 10 दाजाब दानख' खालामबा नैबे गेजेरनि बिदाबखौ मोनगोन ना मोना नायनांगौ 10 जों 10 दाजाबबा 20 जायो अब्ला जों बेखौ बिदि बोखावनो हायो अब्ला जों बेखौ बिदि बोखावनोसै 100x² बे सिना मा दं बेखौ बेवहायनो बे होदो बेनिफ्राय 10 दाजाबबाथाय मोनगोन ओंखायनो दाजाबनि 10x दाजाबबाथाय 20x जागोन 10x सानजाबबाथाय 100x² जागोन 100x² बेखौ मोनगोन जोङो बेबायदि मोननांगौ 1 आ 1 = 0 बे 100x² बेनो बे -10x माइनासजों प्लासजों माइनास 10x आ बेनो बे +1 = 0 नै बे गेजेरनि बिदाबखौ मोननै बिदाब खालामबाय जोङो दाना नायफिननाया खनसे माइनासजों माइनास प्लास 10x जों 10x प्लास खालामबा -20x बेखौ मोनफिनदो माइनासजों सानजाबबाथाय बेखौ मोनफिननांगोन जोङो बेखौ सानजाबबाथाय माइनासजों माइनास सानजाबबा प्लास 10 जों 10x सानजाबबा 100x² बिदि मोनफिननांगौ दाना बिसोर मोननैनि मादाव बे जरासे लानानै नायनांगौ बिसोर मोननैनि मादाव मा कमन दं बेवहायबो x दं बेवहायबो x दं बेवहायबो 10 दं बेवहायबो 10 दं अब्ला 10x कमन दं 10x कमन लाबाय 10x जों बेखौ रानहरबाथाय 10 जों 100 खौ रानोबा 10 x जों x² खौ रानोबा x माइनास 10x जों 10x खौ रानोबा 1 बे सिना गेजेरनि सिना मा दं बेनो बे जागोन
माइनास दं नालाय माइनास ओरै ब्रेकेट लादो माइनासजों बेखौ इसोर मोननैनि मादाव मा कमन दं बेखौ लाग्रोदो इयाव जेबो गैया 1 ल'सो दं ओंखायनो 1 ल'सो कमन दंखायो बेवहाय 1 जों बेखौ रानोबाथाय 10x आनो बेनो बे नैबे सिनजों बेखौ सानजाबहरनांगौ माइनासजों प्लासजों सानजाबबाथाय माइनास 1 जों 1 खौ रानोबा 1 आनो इकुवेल 0 अब्ला मा जाखो नायनाय 10x minus 1 10x minus 1 बे ब्रेकेटाव थानाया गोरोबदो जोंना गोरोबखानांगौ बे मोननैनि मादाव मोनसे लाबाय बेनिफ्राय 10x minus 1 इकुवेल 0 आरो दानिया जों बेखौ बोखावलायनोसै minus 1 इकुवेल 0 आरो 10x minus 1 इकुवेल 0 10x खौ लाखि 1 खौ ओरै बारहोबा 1 आ माइनासआ प्लास जाबाय x खौ लाखि 10 खौ ओरै लांबाथाय 10 आ सानजाबना दं नालाय सानजाबना थानाय अनजिमाखौ समानसिनि गुबुन फारसेथिं बारहोहरबाथाय बे रानग्रासो जायो 1 खौ रानग्रा जाफैबाय बे 10 आ x नि मान मोनबाय 1/10 थिग बेवहायबो बे एखेसो नालाय बेखौ डाइरेक्ट होखानोसै 10x minus 1 अब्ला डाइरेक्ट होखानोसै जों x इकुवेल 1/10 बेबायदि बेनिखायनो दिहुननो गोनां रोदाफोरा जोंना 1/10 एखेबाबो नालाय मोननैबो एखे नालाय बे मोननैखौबो एखेबाबो मोननैखौबो लिरनांगोन जोङो एखे रोदा मोननै एखे रोदा मोनबाय जों रोदाफोरा बेबायदि एखेबो जानो हागौ गुबुन जानो हागौ जों बेनि सोमोन्दैबो उनाव मोनगोन जोङो दा सानजाबगिरि बिजिरनाय आदबजों जौगानाय समानथायनि रोदा दिहुन होनबाथाय बेफोरबायदि दिहुननांगौ गेजेर बिदाब बोखावनाय आदब होननानै बुङो बेबायदि टेकनिकखौ बे आदबखौ सानजाबगिरि बिजिरनाय आदब एबा गेजेर बिदाब बोखावनाय आदब दा फरायसाफोरा बे 4.2 नि 1 नाम्बाराव गासै 10टा कुइसन दङ बेखौ सल्भ खालाम आरो जाय कुइसनखौ सल्भ खालामनो हाया बेखौ आंनि बे भिडिअ कमेन्टआव हो बेखौ हायाखै आमुक नाम्बारखौ हायाखै होननानै कमेन्टआव लिरहर आङो बे कमेन्टखौ नायनानै नोंसोरनो भिडिअ बानायनानै होगारफिनगोन दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै गोजोन्थों थेंक इउ